गिबियावनो साबायखर बावग्रोबाय दिनै 9 मे दिनैनि 9 मे सानाव जोंनि हावरगा तिनिआलि दखरानो दिनै 22थि रंजालि बैसागु फालिनाय सान जोंनि बे रंजालि बैसागु फालिनाय सानखौ जों हावरगा तिनिआलि दखरानि सिङाव थानाय जोंनि गरजगा गामिनि गेलेग्रा फोथाराव जों लानाय जादों। बे जोंनि हाबाफारिया जों साननैनि हाबाफारि लानाय जादों। जोङो दिनैनि बे साननै हाबाफारियाव जोङो गिबियावनो जोङो फुंबिलि समाव जोंनि जन्थु गेट अपेनिं खालामनाय जों बे हाबाफारिखौ मावलांबाय आरो नेक्स्ट टाइमाव जों फिरफिला बिरबोबाय। बिनिफ्राय जोंनि जि हाबाफारियाव जों गेलेमु आयदायाव जों गिबियावनो भलिबल आरो लोगोसेनो काबादि आरो लोगोसेनो बायदि दुरुं बोनाय माखासे बायदि हाबाफारिखौ जों लानाय जादों। बेयाव जोंनि बे दखरायाव जोंनि 18टा गामिनि जोंनि बे रंजालि बैसागुखौ जों बे फालिनायाव जोंनि 18टा गामिनिफ्राय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय गासिबो ज'यैनो लैहोर फैनानै दिनै जोंनि बे रंजालि बैसागुखौ मोजाङै फालिनो जों साक्सेस जादों। दिनै गिबि सान दिनै बे गिबि सानाव दिनै गिबियावनो जों मोजाङै फालिनो हादों। जों बहुद मैखोमैनो जों मोजां नांदों। जोंनि दखरानो मोनफ्रोमबो जोंनि हावरगा तिनिआलि दखरानो मोनफ्रोमबो आफाद खौसे जानानै जों प्रति बोसोरै दिनै जों रंजालि बैसागुखौ जों फालिनाय जायो। दिनै गिबि सान बे गिबि सानाव जोंनि जि हाबाफारि दंमोन आं सिगाङाव बुंखाबाय। बेनिखायनो आरोबाव जोंनि जोबथा दा दंबावो गाबोन फैगौ जों माखासे आरो हाबाफारियाव जोंनि जोङो जि प्रग्रामाव लादों जों माखासे जों गेवलां मेल लादों। गेवलां मेलखौ जों 12 बाजि रिंगायाव लादों। 12 बाजि रिंगायाव जोंनि आलासि महरै जोङो जोंनि दिफु हमस्तेनि जिथु MLA बिथां दाखालिसो देरहालांनाय बिथांखौ जों इनभिटेसन चिफ गेस्टआव लेंनाय जादों हावरगा समस्तिनि। बेनिफ्राय जोङो माखासे जोंनि कार्बि आंलं जिल्ला डिस्ट्रिक्टनि जोङो फरायसा आफादनि कसारि समाज आफादनि हारिमु आफादनि आबोब आफादनि गासैबो जों जिल्लानिफ्राय लेंनाय जादों गाबोन अपेन मिटिंआव। आरो लोगोसेयैनो जोंनिनो लांहिन हमस्तेनि जोंनि EM सार बिथां बिलिमहन खाख्लारि बिथांखौबो लेंनाय जादों गाबोननि जिथु गेवलां मेलाव। बिनिफ्राय जों खोब मैखोमैनो जोंनि गासैबो 18टा गामिनिफ्राय जोंनि बे दखरायाव जि रंजालि बैसागु हाबाफारि लानायाव बयबो खौसेयैनो फैगोन मिजिंथिबाय आङो आरो साक्सेसै मोजाङै जालांगोन होननानै आं दिनैनि बे खौरां मेलाव आं बेखौनो फोसावनानै दोनथ'बाय। गोजोन्थों।